नायसिनाय पेले जोंनो जे लामा रया के फुंलामा बिबो माया हंगाय जों निजेसो लाम सायजांनाय अंग जांनाय हंगाय जों खायबा दुखु माया दो जनमनि रां दग लामा सायरो जांनाय अंग दिसिबि गारि रगबाय जनम मा खायरगो हंगाय जोंबो बाव खायरै बारासे रां रय बारासे जों खायखे मा जुबागो हंगाय जोंनो जे जुबो नायरंनो जोंबो नायसिनाय पेले साका बुट बासाका हंगाय बक तार फाय जोंनो बुरदी जों नंनो नायनाय हिनपायखाय जों बायफोरखाय साय हरजेनाय पेले बङ जोंनो नाव बायबो सुबाने जांनाय नाव बाय जों बायबो सुबाने दंजोखा जोंनो लामा रने बारना जों बंनो नायनाय हिन साय हरजेनाय पेले तारमाने नरम ताबु जे लामा रिनाय बननो बुदि सिनाय बुर सिनाय पेले कुनु कसा कसम कुफुर हिननालिया गरै जिने अबो जे जोंनो हामजाय तंखाय त जोंबो मा हामजांनाय बेले अबन बागै जों बाचा तारो फैबो ठीक আছে पुरंना हामबाय जिने चैनल मारक नबा हामबाय मारको चैनल रंग फाइमानो जिने रिपोर्टर रंग न जिने मेन उद्देश्य अंका जों ताबो जिने शॉर्टकट कुनो नायानि बागै जों ताबो व्यक्तिगत रां 30,000 लायो फेमिली अंग 30,000 लायो जेसीबी बा हावारन होनो जों ताबो लामा साइलाय दंगो माने साइके अंका आरदि क्यागो जानो होनाय रां कमनि बागै तानंखाय जों अबहाय केयै तीन पाला इनला मन अंग खा अंखाय 3 पाला अंग माने बिसिंगा 3 पाला साइ माने बिसिंगा ताबैखाय 4 पाला अंनायखा सरकार कुनो नाया एप्लिकेशन रयनायखा एप्लिकेशन रयबो सेबखाया एप सेबखाया अबहाय मां अंखाय अबन बायनो जों ताबो अबहाय के खायो अंखाय तारपरे लामा बजागन सिमि बो पाला लामा जे ताबो जों ताते खायफाय माने अबगा लालसरा बिसिउ कालायनाय मेन रोड कालायो मेन रोड सिमि दिउ आरे माने चिनिपारा खाय बुद्धि कुमार पारा बो असेंबली वो कलाय बिसिंग नं दिउ आरे 48 करमसरा और कालायो मेन फैमिली का मेन इलामा खाय लालसरा कालायनाय हकाय चिनिपारा गतंगो ताबक मैक्सिमम करे हिंपं 45 परिवार दंगो हका अबन बायनो बोसोर काखन रो जिनि म 100 बोसोर अंहा पारा बुद्धि कुमार पारा हेने खबजां माने ओ लामा न त इ नरो बजागा से कोबंगलाय हेके सिमंगलारिका इला मन त ये जों ब्लक गरखा त्रिपुरासा मन्त्री फाइपो मुनुगो त्रिपुरासा मन्त्री फाइपो एप्लिकेशन छुइरो गय जों डाइरेक्ट न 5 किलोमीटर थायो जों छुइरो गय माने अबहाय के जों छुइरो गय रं माने अब कुनो एक्सेप्ट खाया 2023 हर माने ताबक 25 टका 1 बছर लागाता थांका ओके लास्ट नों ताम को कसनाय नरंग ताबो आसु बसर त माने या गलो लामा तै कारण नि बगै नायकल जग्यांगै तंनाय ताबो नेता मन्त्री हिने र ताम को कसनाय आं ककासानानो मुसुक मानखाय जिने एमएलए जिने त्रिपुरा मन्त्री तंगो जतन ककासानो मुसुकाय जिने बुद्धि कुमार पारा दिवारे बिसि कालायो अबना जों लामा किया साधन बाबे खायफुं इत सदिन खायै ब्रिज दङ नक थांना मालायनाय अ ब्रिज कायसा 5 किलोमीटर जरा फुं लामा जों मानदाखाय हामो हंकाय आरो लामा मानखाय पयला खाय लामा तारपरे से कारेन्ट तारपरे से तय पयला खाय चिनि नांसक माने अंका लामा अ लामा सायानि बायनो जों ताबक अबहाय किये अबस्था जाया ताहें कायसा हाया अंखाय जों पुरा बाललायसे मातुर लायो वाइं खागय अबहाय मामां आइनो बागनो जों ताबा कोन रकम खायपुं लामा न आइ गारि तले मन्दराव खायमानो हेन जों रां 30,000 लायखा ओंखाय चिनि गारि ड्राइभार चिनि सात राशि मोहन बबो सुबाखा बबो किसु सुबाखा चिनि बागै ब अनेक चिनि पारा फायो थांनो न बखाय चिनि ख्रिस्टान हयते खाय ब सप्तमी चिनि पारा को थांनो सिगा अबन बागै ब किसु सुबाखा नंनिया लामा रनो नुगै खायरगै ब सुबाखा किसु हंकाय जों किसु कायै अमन ताबो सय रमाया नाय आइसा ते कैसा को नरो